Hi guys, good morning. दा आङो नैबे फुंनिफ्रायनो नोंथांमोनखौ आंनि DD प्रडाक्शनाव बरायनानै लानाय जाबाय। आङो दिनै सानडे फुंनिफ्रायनो भिडिअ लानानै फैनो सानदों आरोना आंनि दिनैनि सानसेमानि ब्लगखौ। ओमफ्राय बिराद अखाबो फैदों, जेरावबो थांथावा, बहाबा थांगोन सानबाबो थांनो हायै बादि जानानै दं आरो दा अखा बिराद फैदों नालाय दैबो लोमदों, बेनिखायनो नाहरगासिनो आङो। न'निफ्रायनो नुहुरखायो नालाय दुब्लिखौबो दैया बेसे जमा जानानै दङ। ओमफ्राय नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै हो लोगोफोर। आं नोंथांमोनखौ बहुद बार खावलायबायनो थायो आरोना। ओमफ्राय सोरबाबा खालामो सोरबाबा खालामा, दसेनो आनसाबस्क्राइब जाफिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना लोगोसे आंनो कमेन्टबो हरनांगौ आरोना, साबस्क्राइब खालामनानै निउ साबस्क्राइबार आब' बा आगै होननानै, होमबानिया गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना लोगोफोर। ओंखायनो आं दासो सिखांखादों, बिसिनाबो साफा खालामाखै, न'बो सिबाखै, मोखांबो सुफैयाखै दे, नोंनांखासो दायो। ओमफ्राय आङो ब्रास खालामनोसै आरोना। दे आंनि दिनैनि सानसेमानिनि ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय बे ब्लगखौ आङो दिनैनो होगोन, दिनै सानडे ना, आङो बिदिनो खैथासोआव होनाय जायो नायसिगोन आरोना लोगोफोर। दे बिदिब्ला नायलांबाय थादो, आं उथिथारनानै ब्रास खालामनोसै आरोना लोगोफोर। नै लोगोफोर, जोंना फिसाजोआबो उथिबाय आरोना, बाहेरायाव दंमोन बियो। आं इन्ट्र' होबाय थादोंमोन, जा दावराव, बोरमाबो दावराव, बिदिनो बोरमा दाउ अमा थादोंबा दावराव जाखायो। मामा गुड मर्निं, गुड मर्निं। आयौ खोरखिया थां, दै लोमबायना मामा, दै गुड मर्निं होनबाय मा, गुड मर्निं खोना। जोंखौ अनोबा जोंहा मामानि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो होनदो दे मामा। ओरैनो सोंनानै दे मोसादो मामा। गान दामबासो मोसायो दा नोंना सोनाना मामा। जों मोखां सुवाखै, मेमब्रां ना, मोखां सुवाखै जों, मोखां बैथिं नाहरनो मोजां मोनदों बेयो र' आं बेखायनो। लोगोफोर, आं दा बेखौ न' सिंनिफ्राय लाहरनाय जादों आरोना। ओमफ्राय फोथाराव दै लोमदों, ओमफ्राय बे जोंहानि न' खाथिनि गय बागानाबो दै लोमदों। खोरखि सिङाव हानानै मारै मिनिदों गावखौ नायनानै, हाथाय थाइनैखौ देखायनानै। बिथिंल' नाहरनो मोजां मोनो बियो, साल्ला दुस्थ'आ। दे नाहरदो मामा, नाहरदो मामा। जौनि yes papa. आयु ने खोरखिया जौनि जा होनलाय मामा दे, होना बाय बाय दे, बाय बाय, बाय बाय। जों दा बाहेरायाव ओंखारबोबाय आरोना लोगोफोर, बिराद अखा हादों। मा थांनो दे मामा, होनदे सना दे। दाबो ब्रासखौनो खालामनो मोनाखै जों, दा सना ना मा नाय ओरैनो दावराव, बोरमा फिसायाबो गाबबाय थाखायो। साथा लाना बेरायनो जों, अखा बोथोरनि अखा बोथोरनि अखा। हारसिंनो बानायनानै जायासै, समाव जायो समाव जाया बानायानो ना मामा। बारिश मामा, বৰষুণ আহিছে না, বৰষুণ। এতিয়ালৈকে ব্ৰাছ কৰা নাই না, ব্ৰাছ কৰিব নেকি মামা, ব্ৰাছ কৰিব।
Ha? Ke? Ke saya sih mama? Beras kan saya beras. Nih bisa susah di sini. Lama. Radis tau kamu. Nunggu dah ada nomor deh. Logoफोरलाय दायो आङो ब्रास खालामखांबाय आरो ब्रास खालामखांना क्रिमबो लायाखै क्रिम लानोसै ओमफ्राय दिनै आङो अखा हाबाबो खर' लोबगोन नालाय खानाय लोबगोन माबा ओंखायनो एसे थाव फोनजानो नागिरदों आं क्लिनिक प्लास थावखौ खानायानो लावनो रोङा नै आंना जा गोसो नांबाय लावनोनो क्रिम लानोसै र' लोगोफोर आं बे क्रिमखौ लायो आरोना फेयारनेस क्रिम जा मोजां जायो आरोना मोखांफोराव दाग दोङोबोला ओमफ्राय नालिकाफोर दोङोबोला साफा जायो आरोना आंनावथ' गैया थेवबो आं लायो आरोना लाजायो बयबो नै फिसाजो जा डिस्टार्ब जोंना साहाबो लोंला डाइरेक्ट खनसेनो सानजौफुनि ओंखामबो जाखानोसै फुङाव जेबो जाला ओंखामबो जाला साहाबो लोंला जों नै फिसाजो माबायदि डिस्टार्ब जोंना Hayan. Benar salah. Hasu bawa bebe mancing hasu ke? Hape naik isi bawa se. So लोगोफोर दाथ' जोङो ब्रासबो खालामखांबाय क्रिमबो फोनखांबाय ओमफ्राय दायो आङो हासबेन्डजों नै बेखौनो फोनजानो नागिरदों आरोना खर'आव आं दिनै खर' लोबगोन नालाय ओमफ्राय अखाबो हादों अखा हादोंबाबो आं लोबगोन बिराद मानबाय ओमफ्राय खानायाबो जा गोबाव नांबाय लावनो आरो बिराद गबायबो आंना मा खालामनो आरोना उपाय गैया बिमाया जाबाय जेला गखासिगोन खानाया आंनाल' नङा बयनाबो गयो दा आङो जोंना मटरजों फोनजानोसै आरोना लोगोफोर फै मटर बारो माथो नोंखौ खोमसिसि ओरै फैदो दा खोमसि नुदों सोरबो फोनजानो नै खानायाबो जा गाज्रि जाबाय Ayo, ayo di kelung bayi ro. Isi kan nah ni ro. Mama isi kan ni deh. Pada hasu ni asu. Beri bab. Ada rang sana bro. Lama mana lah. Mani jada. Kamera. Ini ni. Nangis mungkin bonang tu. Kalian macam orang nak. Nah, hari puan bidi busi. Ni bukan cing depan kerja untuk kerja. Nah, angri kau ada. Ayo, ini lah dia ya bukan ngau sar pause bay. Ini deh sih. Pada nama. Papa karbuye, ni ada tu tu. Jauh pun tu pun. Kamu zaman madang tu. Kamu kalam lah kenal.
दावराव खानाया गोलाव बा ayo थावखौ बाहायजाबावबाय गोजौ खाना हो रोङोबा दे रोङा मा नों दिनै आंनि भिडिअनि साबसक्राइबार लोगोफोरखौ जेबो बुंला नामा ना भिडिअखौ हगारनो बायोसो नोङो माथो खैथियानो डिस्टार्ब खालामबाय थादों सापर्ट गैला नामालै नोंलाय आंखौलाय इउटुब चेनेलावलाय भिडिअ दङबालाय मानो बुङा लाइक शेयर कमेन्ट साबसक्राइब गोदान माबा हाबफैनायफ्रा नामा लोगोफोरनो गोदान नायग्रा खानाया लांद्र' जाबाय मोजां मोनखादोंबा आदालाय बारा मोजां खालाममारदो साला नानिफ्राव सिगांदो ओरैबायदि सारोसो दिनैनि भिडिअआ आंना सानसे मानि जानाय नंला मबाइला चार्जानो गैला आरोना दा खानाय हगासिनो गोजौ आंदों नामा गोजौ खाना रोङाब्ला जाया बिराद गोरों गोरों बायदि बुखिबाय थायो जा खानायनि स्टाइलफोरखौ मारै खालामनांगौ जा फट' सेभ खालामना दोनदोंना आयु आयु मा नोंथ' सेल्फि स्टेन्डखौ मोनखाबाय लादो दानाबा लोगो खोमसि नुदोंथ' गैया बारा खोमसि थागोन फिसाजोनि मेगन सादों नै सादों अयथासार मेगन सायो जोंना फिसाजोआ बिफाया आंनो माबा मोनसे खामानि मावना होबाथाय माथो मा जाबाय खादो नो मेकआप सेकआप लायालै जोंनिया मथ' आयदै मारो खाखो मानसियानो एफा गोजौ थांबाय दे जाबाय दे मोननै खाना होदो मेगन सासोयो सालाया नै माबा गगा मोनदोंना गन्थं आयो सुना हांलागासिनो होमबा जोङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दा लोगोफोर ना बाय बाय लोगोफोर दोनथ'नोसै होनना बुंदो दा दोनथ'नोसै चार्ज गैला माने बानायबावगौमोन नै गुंग्राया गुंग्रे गुबै मेने दे बाय बायसै लोगोफोर दे बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायगोन दे मामा दे बाय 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 दे होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिन